खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बीजेपी मददगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बीजेपीनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदिं मेल खुंनो गनायथि मोनफिनबाय मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव फोसावदिं मेल खुंनायाव बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव नंखाय बाथ्रा बांसावबाय थानायनि थाखाय मिरु कंग्रेसनि बुंथिगिरिया बिसायख'थि आयगनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै अजद दैखांदोंमोन आरो बिसायख'थि आयगाबो बेनि सायाव बिथा खालामनानै 48 घन्टानि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ रड श' फोसावदिं मेल मिडिया इन्टारभिउ पाब्लिक रेली बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बिथोन होदोंमोन 48 घन्टानि थाखाय बेन खालामनायनि खौरां फोसावनायनि उनावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया इलेक्शन कमिशननिसिम गांसे आर'जलाइ लिरहरनानै निमाहा बिहरदोंमोन दि उननि समाव मडेल कड अफ कन्डाक्टखौ सेफायनाय जानाय नंला होननानै आरो 48 घन्टानि जायगायाव 24 घन्टा बेन खालामनो थाखाय खावलायदोंमोन बिथां हेमन्त बिश्व शर्माया बेनि सायाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बिजिरनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि 48 घन्टा बेनखौ खमायनानै 24 घन्टा खालामनानै होफिनबाय बिथाङा दिनै सानसेबावखौ फोसावदिं मेल खुंनो मोनबावसिगोन मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि फोसावदिंनाया बयनिबो थाखाय दिनै मोनाबिलियावनो जोबगोन रड एक्सिडेन्ट जानानै सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासेया जोखोम जादों बे जाथाया बक'आव जादों जिउ गोमानाय सुबुंनि मुङा तपन बर' बिथाङा घिलाबारि गामिनि जोखोम जानाय सुबुङा बक'नि कुकुरमारा गामिनि रातुल दैमारि खौरांनि बायदिब्ला बिथाङा गोब्राब जोखोम जानानै दङ जाथायनि सोमोन्दै मिथिहोनाय बायदिब्ला बिथांमोननि बाइकखौ बक'नि बान्दारपारा ओनसोलनि नेशनेल हाइवे 16 गंसे गोख्रै खारबोनाय गारिया सौख्रांलांदों बेनि उनावनो सासे बर' सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों खौरांनि बायदिब्ला सिनाय मोनै गारिया बिसोरनि बाइकखौ सौख्रांनायनि उनाव खारखोमालांदों क'क्राझार लकसभानि एमपि आरो दा बरमा बिधानसभा बियाबनि बिजाथि एमपि नबकुमार सरनिया जोंनो दाजानाय बिटिडि आर्मिनि बारग' कामान्डेन्ट धनन्जय सरनिया बिथाङा बिटिसिनि एम घनश्याम दास आरो नबकुमार सरनियानि हेंथायै खौरांगिरि मेल खुंनानै माखासे खोथा फोरमायनानै होदों बिथां धनन्जय सरनियाया थांनाय 23 सेप्तेम्बराव खौरांगिरि मेल खुंनानै बरमा बियाबनि बिजाथि एमपि नबकुमार सरनियानाव गोबां हाथियार दङ होननानै अजद दैखांदोंमोन दा फिन बिथां धनन्जय सरनियाया बिटिसिनि एम घनश्याम दास आरो एमपि नबकुमार सरनियानि सायाव गोदान अजद होदों बिथां धनन्जय सरनियाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला एम घनश्याम दास आरो एमपि नबकुमार सरनियायानो बिपिएफनि दैदेनगिरि जादब दासनि न'आव गंसे पिस्टल आरो गरबा गुलि दोनहोनानै जादब दासखौ फान्दायदोंमोन आरो एम घनश्याम दासआनो धनन्जय सरनियानि आखायाव हाथियार हरनानै जादब दासनि न'आव हाथियार दोनहोदोंमोन होननानै सिमान लादों धनन्जय सरनियाया बेनि अनगायैबो बिसोर सानैयानो बिजेपिनि बागानपारा बियाबनि आरथि बरदलैखौबो फान्दायनो थाखाय सोलो खालामदोंमोन आरो बेफोर गासैबो फनाव रायज्लायनाया कल रेकर्ड दंजोबो होननानैबो बुंथिदों बिथाङा आरो फोरमान महरै मोननै कल रेकर्डखौ खौरांगिरिनि आखायावबो गथायनानै होदों धनन्जय सरनिया बिथाङा बेबायदि गुबुनखौ फान्दायनो बिथोन होबाय थानायनि थाखायनो बिटिएडि आर्मि आफादनिफ्राय गोजानाव थादों होननानैबो सिमान लादों धनन्जय सरनियाया बेनि अनगायैबो बिथाङा अजद होबावदों दि एमपि नबकुमार सरनियानाव दासिमबो गोबां हाथियार दं जेरै AK-47 एसकार्बाइन 9mm बायदि बायदि बेफोर हाथियारफोरखौ नबकुमार सरनियाया गावजों लोगोआव लाफायाखैब्लाबो बहाबा दोनखुमादों आरो बेफोर हाथियारखौ पुलिस प्रशासना थाबैनो हमनांगौ होननानैबो दाबि दैखांदों धनन्जय सरनियाया चिरां जिल्ला एक्स-एनडिएबि वेलफेयार एस'सिएशना थामथि खोलोबनि बिसायख'थियाव इउपिपिएलखौ थोंजोङै मदद होगोन बे खौरांखौ चिरां जिल्लानि एक्स-एनडिएबि वेलफेयार एस'सिएशना खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय एक्स-एनडिएबिफोरनि रिहेबिलिटेसन आरो एक्स ग्रेसियानि खामानिखौ आबुङै मावफुंनांगौनि थांखिजों जाय राजखान्थि दोलोजों थायोब्ला जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन बेखौ बिथा खालामनानै फैबाय थानाय थामथि खोलोबनि बिधानसभा बिसायख'थियाव चिरां जिल्ला एक्स-एनडिएबि वेलफेयार एस'सिएशना प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय इउपिपिएल दोलोखौनो थोंजोङै मदद खालामगोन होननानै फोसावबाय बेनि अनगायैबो जायफोर एनडिएबिफोरा इउपिपिएल दोलोनि अनगायै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों थाफानानै दङ बिथांमोना जाहाथे एनडिएबिनि रिहेबिलिटेसन एबा बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनायाव मदद खालामनो थाखाय इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैनो थाखाय खावलायहरदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि उनावबो बिथांमोनहा गोबां दुखु खस्थ'आव दङ
बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंजागोननि आसायाव इउपिपिएल हान्जाखौनो मदद होगोन होननानै फोरमायथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। थामथि खोलोबनि आसाम बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगो बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो मैया हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। गोबां बिबांनि भटजों बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मखौ देरहासार खालामनो थाखाय बिथांनि मददगिरिफ्रा आखायाव प्ले कार्ड बेनार लानानै हान्जा सुरनाय हाबाफारियाव मदद होदों। बे हान्जा सुरनाय हाबाफारिनिफ्राय बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ थांखिनानै बुंदों दि बिजेपि हान्जाया थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाखौ फेजेननो थाखाय नाजाथाबदोंमोनब्लाबो बिपिएफ हान्जायानो बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहासारनो हादोंमोन होननानै बुंथिदों आरो बे बारावबो बिपिएफ हान्जायानो देरहासारनो हागोन होननानै दाबि खालामदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि राजखान्थिनि मुङाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोबोद गाहाय थाखोआव थानानै राजखान्थि खालामदों आरो गाज्रि आखु बाहायदों। गुबुन फारसेथिं 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङाबो फोसावदिं मेल खुंदों। फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय बिथाङा बुंथिदों दि बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ 30 बोसोर एमएलए जादोंब्लाबो जेसेबां खामानि मावनांगौमोन बेबायदि मावाखै होननानै। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि मिरुआव दा बिजेपिनि सोरखार दङ आरो रायजोआवबो बिजेपिनि सोरखार जायोब्ला बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो गोरलै जायो। बेनिखायनो इउपिपिएलखौ मदद होनो थाखाय खावलायहरदों बिथां लरेन्स इस्लारिया। दान मोनथामनिफ्राय आल्फा आइजों लांखारजानाय कुइफ अइलनि मावथि आसामनि प्रणब कुमार गगैखौ आल्फाया उदां खालामनानै हरबाय। नाथाय बिथां प्रणब कुमार गगैजोंनो लांखारजाफानाय बिहारनि राम कुमारनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। आल्फा आइनि आखाइनिफ्राय उदां जानो हानाय आसामनि प्रणब कुमार गगैया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आल्फाया लांखारनाय सानै कुइफ अइलनि मावथिखौबो उदां खालामनो खोथा होदोंमोन आरो सानैखौबो गुबुन गुबुन लामाजों दैथायहरदोंमोन। आल्फानि आखाइनिफ्राय उदां जाबोखांनायनि उनावसो बिथाङा मिथिनो मोन्दों दि बिहारनि राम कुमारनि जेबो खौरां गैया होननानै। दा बेनिखायनो राम कुमारखौ हगार हरदोंना हराखै बिनि थि जेबो खौरां गैथ'वा। बेनि अनगायैबो उदखारिफ्रा माबोरै लांखारनाय बेनि सायाव प्रणब कुमार गगैया बुंथिदों दि लांखारजानाय जायगानिफ्राय उदखारिनि थाग्रा गुबै जायगासिम सौहैनायाव 28 सान लादों। बे 28 सानाव बिसोरो हाजो थाबायनानै थांदों आरो लामा हान्थिनायाव हरनैयै हर थायोमोन। बेनि उनाव फिन दावबायफिनोमोन। बेबायदिनो हरनैयै थाद'नानै थांनानै 28 साननि उनावसो आल्फा थाग्रा गुबै जायगायाव मोनहैदों होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे जानाय लोंनायखौ मोजाङै मोनजादोंब्लाबो मोजाङै उन्दुनो मोनाखैमोन होननानै फोरमायथिदों लांखारजानाय प्रणब गगैया। गवालपारायाव बिजेपिनि फोसावदिं मेलाव माखासे दुथांफोरनि अन्थाइ खुबैनायाव सासे बिजेपिनि मावथि मुकुल आहमेद आरो सासे आइजो रमेना बेगमा जखम जादों। बे जाथाया गवालपारानि सिङाव जलेश्वर बियाबाव जादों। जलेश्वर बियाबनि बिजेपिनि बिजाथि उस्मान गनी बिथांनि थाखाय फोसावदिं मेल खुंबाय थानायावनो माखासे सिनाय मोनै दुथांफोरा अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदों। उनाव अन्थाइ खुबैनायजों जोखोम जानायखौ फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो बे केसखौ लानानै जलेश्वर पुलिस थानायाव केस रेजिस्टारबो खालामनाय जाबाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।